क'क्राझार सोहोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोरनि टेङापारा वार्ड नम्बर 5 नि जिम पैलेसनि गाहाय ट्रेनार सत्यजित बर्मना आसामनि शिबसागराव जानाय वर्ल्ड फिटनेस फेडारेशननि बडी बिल्डिंआव मिस्टार आसाम 2022 बिमुं मोनना सिनियर बडी बिल्डिं फर्स्ट पजिशनाव देरहानो हादों। बे बडी बिल्डिंआ थांनाय 13 नभेम्बर 2022 आव आसामनि शिबसागराव जादोंमोन। मख'नो गोनांदि बिनि अनगायैबो सत्यजित बर्मना थांनाय 2 नभेम्बर खालारखालिबो आसाम नाङै गुवाहाटीआव खुंजानाय वर्ल्ड फिटनेस फेडारेशननि बडी बिल्डिंआव टरेस क्लासिक 2022 बिमुं मोनना क्लासिक फिजिक फर्स्ट पजिशनाव देरहानो हादोंमोन। बे नुथायफोरानो जादों सत्यजित बर्मननि बडी बिल्डिं खालामनाय नुथाय। Relax, please. Relax.